खानसांनानि बागै কোনো কালার নাইয়া কোনো রিলিজিয়ন নাইয়া खानसांनानि बागै बक्से बाक्सा नांगौ दिनै पार्टीनि आइडियोलॉजी हा दिनै फ्यूचर जेनेरेशन नो कायसा सिनिमुं रि खालामनानि कायसा आथुक थाइ रि खालामनानि कायसा तंनानि काहाम सेखा रि खालामनानि बुबाग्रा आसक सेसानो बुबाग्रानि थानि रानजाक सानिया बुबाग्रानि थानि रान पैसा सानिया बतानो नाय बनो लगे रुइ जों खानसा खायो बिनि खरांनो जों मानदुनानि बुइजेसे पानो जोङो यासि सुथुन बुइजेसे पानो तिनि बागै हामिया साथुन या तिनि बागै खरां साबो पिसा जों आल लिडार मानसि चुज खायनाय तिनि बुसा बुदै तिनि बुसुफ्राव जोङो तामो संनाय नों हा दं हानि बागै तामो खायगा नों जे आ सिट आ पोस्ट आ सबै दं नों तामो खायगा आमसे संनाय जों ताबो तिनि फ्यूचर जेनेरेशननि बागै खरां तिसाया ओमफ्राय जों तिनि अपोज तिनि अचेक जों याका बिमानि न खामो जेकुनु पॉलिटिकल पार्टी बर हाबि मानो हाजार हाजार पॉलिटिकल पार्टी दङ इन्डियाव या जों बुनाग्रानो तांनि लगे रुबा आं हाय कम बयस आं तिनि तांनि एमएलए तिनि पाब्लिकनि तिनि पेपासानि खरां तिसना नांखाबा